Angga. Ada sakri labra jenba. Tijibtu ma armira tijibtu ma tujinan komen odba. Oh. Mansi tai dia ada. जों मोनजोबसिगोन जों हिनजावखौ जों मोनजोबसिगोन जाय जायबा बर्डाराव दा जुथनांगौबा दं इसोरनि कारणे इसेबा प्रे खालामनांगौ जानानै दं प्रे खालामनांगौ आरो जेनेबा बर्डार खाथियाव थाग्राफोरनि कारणे हादोरजों हादोर जुथ जायोबाथाय जेसेबां बोसोर डेभेलप जानो कारणे जेसेबां बोसोर नांदो ओइखिनि बोसोरा बेक जाफिनखायो ओमफ्राय नों न' गंसे खानो कारणे बेसेबां नोङो खस्थ' खालामनानै खै बोसोर स्ट्रागल खालामनाय दा नोंनि बमाखै न' गंसेखौ बमादो उरायबाथाय नोंनि स्ट्रागला बेक जाफिनजोबखाबायना खामानि मावनो थांबाय दं फौजि फेमिलियासो मिथिगौ फौजिफोरनि हिनजावासो मिथिगौ हरफोराव माबोरै उन्दुबाय दं खोथानो रोंला बेफोरबायदि बुंनाय मानसिखौ खाथाबनानै बर्डाराव खाथाबना दोननांगौ आंनि उल्टा माथा बिदिनो आरो बिराद दावहा नांगासिनो बमा गारलायलायगासिनो जोंसो बेफोरबायदि खान्थि अमा बेदरलाय नालाय बिसि फिसाय नांलायनानै जानो मोनबाय दं जा फौजिफोरनि लाइफआसो मिथिसिगौ आरो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एनमहिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय गांगाथफायाथ' दासान्दि न'आवनो गैया खामानि मावनो थांगासिनो ओमफ्राय दिनैसो न'आव दङ आरोना ओमफ्राय न'आव दंनायलाय आं भिडिअ खालामनो सानबाय गांगाथफाजों ओमफ्राय गांगाथफाया दाबो एसे बेदर लाबदो आरो ओंखायनो आं रागा जोंखादों मानसिखौ ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि पुरा रेडि संखाबायमोन आरो ओमफ्राय दासो माने बेदर लाबनानै आंखौ संनो फैदो दा 2-3 बाजिबाय लोगोफोर ओमफ्राय दासो बेदर लाबोबा सोर रागा जाया जानोना रागा जोंदों ओमफ्राय ना रागा जोंनायनि गेजेरावनो नोंथांमोनजों शेयार खालामलांनो सानदों दा नोंथांमोनाथ' फावबाय थादो गांगाथफाया बेदर एवगासिनो आरो मेक्स खारबानो होसोनो नागिरो इयो माबा गिजा रागा जोङै बेदर एवगासिनो आरो नै माबोरै मोनदो इमान मोजां लाबनानै होफैबाय बेदर जानो लुगैदों होननानै सानसुफुनि बेदर जानो लुगैदोखो फुङावनो बुंदोंमोन ओमफ्राय नोङो फुङावथ' लाबनानै होफैनो हायोमोन आंथ' संगौमोन ना ओंखाम संखांबाय ओंख्रि संखांबाय ओमफ्राय नै एवखांलायबायमोन आङो एख' गैया होननानैनो थालिर मैखुनजों आलु भाजा एवबाय ओमफ्राय दासो अमा बेदर लाबनानै नै गावखौनो एवनो होदों ओंखायनो जानायावल' दायो ओमफ्राय लोगोफोर माने नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों दासान्दिथ' बिराद भारत आरो पाकिस्ताननि दावरावलैना बिराद दुखुनि बाथ्रा जोंनि भारतजों पाकिस्तानजों इमान दावहा नांगासिनो दा आरो मिथिला आरो दा निउसफोराबा फेकसो ना अरिजिनेलसो हमनानै मोनला जिखिजाया नुगासिनो आरो बिराद दावहा नांगासिनो बमा गारलायलायगासिनो जोंसो बेफोरबायदि खान्थि अमा बेदरलाय नालाय बिसि फिसाय नांलायनानै जानो मोनबाय दं जा फौजिफोरनि लाइफआसो मिथिसिगौ आरो बापरे दुखु नांसोयोलै खोनाबाथाय बोरैबा मोनलायलायोना सानबानो माबायदि हिसाबाव दङ आं दा जोंसो इमान खान्थि दं खाथियावनो हाफोरा मावबोलाय गोमाबाय नै माबा फौजिफोरखौ मा होननो सानो फौजिफोरखौ जेनेबा हादोरनि थाखाय नांनायनि थाखाय जेनेबा जोंनि भारतखौ बिसोरो बासायनानै लाखिबाय दं जोंनि मान सेफटियाव दङ मा सानो मा होननो सानो नोङो बिसोरनि थाखाय एकदमबारे मोनसे प्राउड फिल खालामनानै गोसोआव लानांबाय जाहाथे रावबो एख' जायाथों होननानै ओमफ्राय भगबाननि अननायाव दासिमहालागै रावबो एख' जाथ'वाखै खोमा आंथ' सेलुट होनो सानो जाय बिथांमोना बर्डाराव थानानै जोंनि थाखाय नांगासिनो दं बिथांमोनखौ आं बेफोरबायदि अमा बेदरबो एवनानै मोनजानो हानाय खिजानिबा बमायानो खोरिनानै थांबायमोन गोजौआव होनलाय सोरगो बुरियावसो पाकिस्तानफोराव जेरै जोंनि इन्डियाया सिउ दुमल' गारदो बेफोरबायदि लुबैयाखैमोन खोमा दानिसिमफोर आरो माने बेफोरबायदि मा होनो सिटुवेसन ना मा होनो डाइलेक्टना बेफोरबायदि थासारिनि थाखायनो माने फानि खालामनो गोसो जाया आरोना माने दुब मोनबाय थायोलै बा दा मायो थांदो होनदो BSF ना मा होनदो फौजि फेमिलि
Ini. Aku nih berbeda dong untuk kenal nih. Uन्दुखेना लादो गांगाथब Nih बे sana sida जानबा sida जानाया ini. खामानि मावनो थांबाय दं फौजि फेमिलियासो मिथिगौ फौजिफोरनि हिनजावासो मिथिगौ हरफोराव माबोरै उन्दुबाय दं खोन्थानो रोंला ओंलै ना बेसे ओरै जानानै मेगनखौ ओरै भाबिनायनि थाखाय जादों नामा दै एखम्बिसि बिराद अखान्थिलै जिबनाव हौवाफ्रा माबायदि माने आंथ' इफोरनि बागै एख' मिथिया आं सासे गामि गफानि बिदिनो आंगिसो होनजायो माने आंगिखौनो होनना लाखायो आङो मानो होनोब्ला आगोलसो खोनाबाय थायोमोन आं माबा चाइनादो भारतदो इदि नांनाय मानाय ओमफ्राय दाथ' इमान खाथिसिन ना एबारनिया खाथि नङा आरो दा सिथाब माबा जेनेबा दा एबारनिखौ खाथिथार खोनादों आं माने माने आगोल उन्दै नालाय गोजान खोनायोमोन ओमफ्राय दा देरबाय नालाय बुजिबाय भारतनि सिमायावनो इदि नांलायलायबाय दं दा चाइनादोबो भारतदोबो सिथाबनाय नङामोन चाइनादो नांबाथाय जों थैग्रोगोन मिथिगौ नङा चाइनादो भारतदो सिथाबनाय नङामोन दे ओमफ्राय सिथाबनाय नालाय ओमफ्राय आगोल खोनाबाय थायोमोनब्रा बै एख' मिथिया आङो बेफोरबायदिखौ ओमफ्राय दासो माने मिथिनानै बिराद गुलु बिराद गिदो मोजां मोनथाराखै माने फौजिफोरनि इन्सटाग्राम फेसबुक नायबानो माने फौजिफोरनि इदिनो माबा हिन्जावफोरा हगार हरनाय मानाय गाबफानो जोंगालायलाङो आंहा बोरैबा मोनलायलाङोनो सुटि लानो फैनायफोरखौनो बेसेबा अकस्मात गारियाव दिखां हरदो मादो बेथो गाबै थांदोंलै फोजोबबा हामसिगौमोनलै बेदो दावहाखौ कुत्ता पाकिस्तानानो कुत्ता आंबो जेना नोंबो जेनाबानो जाबाय थागोन नोंलि पाकिस्ताना जेननांगोन भारतआथ' जेननायाव बिदिनो सानसे जोंनि बुहुमा गावस्रालांसिगोन खोमालै ने गावस्रालांसिगोन माने बेफ्रुलांसिगोन सानसे थैजोबगोनब्रा जों गासिबो हादोरजों हादोर जुद्ध जायोबाथाय जेसेबां बोसोर डेभेलप जानो कारने जेसेबां बोसोर नांदो ओइखिनि बोसोरा बेक जाफिनखायो ओमफ्राय नों न' गंसे खानो कारने बेसेबां नोङो खस्थ' खालामनानै खै बोसोर स्ट्रागल खालामनाय दा नोंनि बमाखै न' गंसेखौ बमादो उरायबाथाय नोंनि स्ट्रागला बेक जाफिनजोबखाबायना बिदि जायो हादोरजों हादोर ओमफ्राय माला जोबगोन दावहाया माला मिथिगौ माला जोबगोन पाकिस्ताना जेननागौ माने जोबा पाकिस्तानखौ बमा होना उराय उजिबाबो जासिगोन आंनि थाखाय बेदो मा होनदोंमोन लान्सार गिदिर दं ना मा होनदों भारताव बेखौनो गावैबा निउक्लियार बम गावनानै जाजोबगोन थैजोबा सानसेफोरा साननो थाङोबा जिबन थरसे एख'आनो नङाना दानो दं दानो गैया ओंखाम खुरैखाय ज' ओंखाम जानांगौ माबा माने दा जों भारतआनो जा पाकिस्तानानो जा थारमाने थैनो गोनांखौ जों रावबो मिथिया आरो कि जानोबा दा बमाया खरै फैनो बागोन गथेखि जा लों इन्जय खालाम रावबो दावराव दावसि दा नांलायलाय ना मा होनना एख' गैया जिबना जायबा बर्डाराव दा जुद्ध नांलायबाय दं इसोरनि कारने इसेबां प्रे खालामनांगौ जानानै दं प्रे खालामनांगौ आरो जेनेबा बर्डार खाथियाव थाग्राफोरनि कारने जायबा सिलाय हमनानै बर्डाराव टेटेटबे खालामलायबाय दं इसोरनि कारने एसे प्रे खालामबानो जाबाय मबाइलावथ' मोजां नुयो मबाइलावथ' गावलायनायखौ मोजां नुयो खिन्थु बिथियाव नांबानो सेटे जिबना गैला लावबायानो लावलायबायानो होननाय दं ओइयो बर्डार फिल्मखौ जेरै होनदों एक्सेम बर्डार फिल्मा जेरै इदिनो जाबाय दं आरोना दा दाना नै जानाय लोंनायनि लाहार फाहार सोलिबाय जोंना जगारानि मा मायो मा बेदर गोबां जाना थायोनो आंनो गोबां होखायाखै नामा हो थनै खानाय लोगोफोर गरलाया नों दाय हरगोन दे नोंनो खावसे नामा हेदरना दा जोङो जानोसै जानानै माबायदि जायो ओंखाम ओंख्रिया नोंथांमोननो फोरमायलायनोसै आरो आंनि हायानो खायथा थान जानांगौ ओरै सिगांग्रो जानायाथ' थिग दंखायो अखा दोमैलु बोथोराव प्रेसार गोनांफोरा गोलैखागोन खसालि ओमफ्राय आंहा जा गोरोंनायाबो नङा नै बिखुङासो सानानै गोहेना थानाय रखम जानांगौ उन्दुद्रायो ओरैबादि उन्दुयो माने बुंनो ना दाथ' ओरैनो सरफोर नारखेना दोननायनो हानाय आंसो उन्दुनानै माबाफोर जादोंमोन आं ओरैसो उन्दुना दङ हराव उनथिं ओमफ्राय थारमाने ओरैजालाय बोरैबा इनिथ' जानायखौ आङो थर मोनदो बै मा हांसिना दं बिदिनो दांखो ओमफ्राय आङो थारमाने इदि हांसिनाय बायदि मोनाखै जिखिजाया बिराद खान्थियाव नोंहा जिखिजाया बिराद खान्थियाव उन्दुनाय फिल मोनबाय थादों आङो उनाव ओइ मा हांसिबाय दं
Kuya hurजोब्बाय kuya hurजोबोन नायाव hurजोब्बाय आरो ओमफ्राय उनाव गावहा सानदोंनो उन्दुखेना लागोन होननानै गावहासो उन्दुखेबाय ओमफ्राय आंहासो उन्दुग्रोबाय माने इदि उन्दुदोंना खामानि मावनानै उन्दुबाथाय खथार मोनो इदि उन्दुबाथाय उदैया रानखाङो अमा बेदर थालिर मैखुन आलु ओमफ्राय दालि ना ना फिसा ओमफ्राय गल्ला दं आलु बुंब्रा बायदि मोजां मोजां ओमफ्राय पियाज Ngamnya mau gue hukum nama. Cakar ini. Dari bagus satu aja nih. Jom संबाय थायोना निजिनि संनाय गोथाव मोना ओमफ्राय मालायना जिखुनु ओंख्रिखौनो माने बिराद गोथाव मोनो आखाइ सोलायना जानो लुगैसोगारो आरो इन्डिया पाकिस्ताननि बागै फेसबुकआव मोननैसो भाइरेल जादोंना खानो आंहा पागला नामा इसोरो सिबनाव माबा बर' आर्मिफोरा थैजोबसिगोन जों मोनसिगोन र' आरोसै बेफोरबायदि लिरनाया सिबाना गोला दोननांगौलै खाथिफोराव मोननानै माबा आरो आंगा आरो साख्रि आवलाफोरा जेनेबा थैजोबथो माबा आर्मिफोरा थैजोबथो माथो इदि होननानै कमेन्ट हरदोबा मानसि थायो दे आरो जों मोनजोबसिगोन जों हिनजावखौ जों मोनजोबसिगोन ओरैनो रखम ओमफ्राय माबा बिफिनबाय मानसिया ओमफ्राय आंगा बानायनानै मानो राजनिति जायो पाब्लिकआव इसोरनि थाखायनो जों बेफोरबायदि खान्थि थानो मोनबाय दं बेखौ बुजिलाब्रा मोसौफोरासो बिदि कमेन्ट हरो बबेनि मानसि बबेनि मा दालाय मानोथो बे फेसबुकआव मानोथो निमाहा बिफिननांगौ आंनि बेफोरबायदि बुंनाय मानसिखौ खाथाबनानै बर्डाराव खाथाबना दोननांगौ आंनि अर्डार माथो गाज्रि गावफोर जाजोबा मेन गावलायलायनाय जायगायावनो फाग्ला मानसि जायोलै जिबनाव दुनियाव दाखैलाखै जालाय जम बेदरखा जोबजानो गिनानै कल जादोंना जाबाय दोननानै हौवाया आर्मि जानो होनबा मा खालामो मा जानो खासिगोन आरोलै दुखु जानानै मिथिगौब्रा मानो होनोब्ला जों आदायाबोथ' डिफेन्सआव मावोना बाजैया माबायदि थायो बाजैखौ नुनायावनो बिनि फिलिंस बिनि थांनायाव माबायदि फिलिंस मोनो फैनायाव माबायदि खुसि जायो आरो माबा मोनसे बिदि घटना जानो बेफोरबायदि घटना जानायावथ' थांबाथ' मा सोर थानो सुखुनो बेसे उनफिन साफिन भाबिनानैनो जिउ जागोन माने एख' गोजोननाय गैयि जाखाङो जिबनानो माने नरकआव थांनाय बायदिसो मोनलाङो जामारो खोमा ना साख्रि आवलानि हिनजावफोरा कमेन्ट खालामनाय सोरबाबो साख्रि आवलानि हिनजाव नायदोंबाथाय जाबाय फोरमायहरसै मिथिगौब्रा